बेनिफ्राय मोनसे बाइबेल पद फरायग्रोनो गोसो जादों। बोसोन बिजाबनि 1 अध्याय 7 पद। ओमफ्राय सोरबा सासे आंनो फरायनानै हो माथाइनि 28, 19, 20। माथाइनि 28, 19, 20, 28 अध्यायनि 19, 20। माथाइ 28 अध्याय 19, 20 आं फरायगोन जिसुनि मुङै। बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेला खालाम, बिफा फिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो, आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों। नंगुबै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं। जिसुनि बोसोन बिजाबनिफ्राय 1:7 फोरबोखौ मान होनायानो गियाननि गुदि, मूर्खफोरहा साननायबो गैया आरो गियानखौ सोलोंनोबो इच्छा जाया। गिर्जाया सोरनि? बे गिर्जाया बे बिल्डिंआ सोरनि? बे गिर्जाया, बे मण्डलिया इसोरनि। इसोरासो गोसो जानानै बुंदोंना आङो आंनि गिर्जाखौ गायसनगोन नोंनि फोथायनायनि सायाव, बेबायदि बुंदोंना इसोरनिया। बेनिफ्राय जोङो ओरै बे नान्दानि एरियावहाय रिखि थिखि खृष्टान हाबनायखाय बिराद आख' फाख' जादोंलै। गिर्जानाव लुनायफ्राबो खृष्टान जानायफ्राबो बिराद आख' फाख' जादों। दा माखासे बिसयखौ दहाय जोंना खृष्टाना बुंलांखाबाय। आं रावखौबो हामबाय होनाखिसै। हामबाय होग्राफ्रा दाहाय जोबनायाव बड' थेंक्स होनखायो होनना बिसोरो होनखायो। नाङा फाङा हामबाय होनाय माबा माबियाव सम खाथायनानै मा लाब? आङो जेखौ बिसोरखौ होदों आं बेखौल'सो बुंनांगौ दा, हामबाय होनोथ' आंखौ होखाया। नैबिदिरा फरमुला दंजोबोलै। बे मिनिट फरायथिनायाबो गोरोन्थि, बोरैबा लाम्बा सरा हाफ्रामा मा खिन्थायो सारमोना बेसेबां जादों बिनि लावसिन जानानै ओंखारनानै थांगुलायो दारा। सोलोंनांगौ दंलै जोंहा गोबांनो। दा बे गिर्जा लुनायावबो जोंहा सोलोंनांगौ दङ। दा जोंनि मथामबिल सार्केलाव खयथा मण्डलिया लुगासिनो दङ। नैबे मोनसे, बै निउ फानबारि मोनसे, बिसोरबो आन्डार कनस्ट्राक्सन। सान्तिपुर, रायमना, मैनागुरि, नुलुबारिया आराम्भ खालामबाय। ओमफ्राय भरतनगर दङ, हाखामपुर दं, मथा मथि नै कुसुमबिल दङ, कलमजरायाबो आद्रा। बयबो गोसो होदों आरो बयबो गोसो होदोंब्लाबो माने ना बिदा दं, ना फंबाय दं, ना बिब' दं, ना बिनानाव दं। हारसिङै जोंहालाय मानोथो सिन्थालै। कय हाजार जनमोनलाय जोङो मथामबिलाव, 5,000नि बारा। आङो हाजोआव थानाय समाव नुदों। नोंसोर बे मण्डलिखौ, बे गिर्जाखौ गायसनजेनदों ना? दा नोंसोर दा मानसिफ्रा साबसे गासै मण्डलियाव? 264। ओमफ्राय बेयाव बेसेबां जागोन मानसिफ्रा? बेसेबांनि केपासिटि बियो? 400, 500। जोङो गिर्जाखौ लुनोब्ला माल्टि पारपासाव लुनो हानांगौ।
माल्टिपारपास माने जोङो एथ' बोसोरसिमाव फिसायै एसेबां बांलांगोन ओमफ्राय दहाय बुंदों गो एन्ड मेक डिसाइपल होनदों दा नैबे माखासेफोरनि थाखायबो सिन्था खालामहरनानै जोङो लुनांगौ बिनिफ्राय गिर्जा न'खौ लुखांनो बोलो नाङारा जोंनो सिस्टेमजों फैयाखै नालाय सिगांनिफ्रायनो खस्थ' मस्थ' जायो दा नै सिस्टेमेटिक खालामनानै लासै लासै पार हेड 10 रुपिस होननानै बुंनांगोन आरो लथा साननायावल' डिफेन्स खालामो होननानै बिथाङा बुङो लथा साननाया बियो ओरैनो नुनायावल' जानांगौ लथा सान्दाजों जोङो गिर्जाखौ लुखांनो मण्डलखौ दैदेननो सार्केलखौ सामलायनो जिबनाव सिमां दानो जिबनाव बेखौ सिमां दानो साक्सेस जानो जोबोद गोब्राब गिर्जाहा नोंसोरो बाइबेलाव लिरनाय दङ बे माबानि इतिहासनि बिलाइफ्राव नोंसोरो नाय आङो खनसे जेब्ला मथामबिल सार्केलाव माने प्रेक्टिकेल हगारजादोंमोन फुरागासे समनि थाखाय बे समाव आङो माबा इसुनि थाखाय प्रेक्टिकेल होदोंमोनलाय दा बेबायदि प्रेक्टिकेल होदोंमोन ओमफ्राय गिर्जाखौ बावाखै जोङो गिर्जाखौ सायावसो लुयोमोनलै बांसिना गिर्जानि हाखौ खाजोना होआ मा होआ नामजारि खालामा बिदिमोन मानसिफ्रा गिर्जा दं गैया सरकारा मिथिया आरो खारन गिर्जा हानि सोमोन्दै सरकाराव जेबो उल्लेख गैया जायोना नै बिदि आरो गिर्जाहा प्लट थानांगौ दा जोंनो गोदाव सोराव खृष्टान हाबनायखाय प्लटबो दोननो रोङाखै दानि हादानाव थांग्राफ्रा बिराद सियान गोजालै गिर्जानि थाखाय प्लट दोनखायो मालाय ओमफ्राय मन्दिरनि थाखायबो प्लट दोनखासै बिराद मोजां लायो ओमफ्राय बुंदोंना बे मालाखियावलाय सम्पति गोनां जानांगौ होननानै बुंदों बाख्रि गोनां गिर्जा जानांगौ होननानै बुंदोंलै आंनावबो जानाय सम माने सम्पतिफोर थाथों जिनिसफोर थाथों होननानै बुंदोंना बहाय बे जिनिसा गैयाब्रा जोंनावहा खालां जेखि खामानि मावा खालां बिबा बायनांगौ जायाखै ना नंगौना नङा नै जेखि खालामनो गोसो जाया जेखि मोनसे प्रग्राम खालामनो गोसो जाया खालां मालां बिबा बायनांगौ जायो सम्पति गैया आरो बे सम्पतियालाय माबोरै फैनाय नोङो इसोरखौ मान होनांगोन इसोरखौ सिनायनांगोन इसोरनि बोसोनखौ नोङो मिथिनो गोरों जाग्रोनांगौलाय एक नम्बराव इसोरनि बाथ्राखौ जाया मोजां मिथिगोन बिसोर माने इसोरनि रायजोआ मा बेखौ मिथिगोन दा गिर्जाया ओरैनो थोंजों बे न' लुनो हाब्लानो गिर्जा नङालै बे गिदिर बिल्डिं गैजायै मण्डलिफोरबो थानो हागौना थन थना जिबय माहामै ग्रिद जेराव नांलायनाय गैया खमलायनाय गैया रायखोमाज्लायनाय गैया बोराबज्लायनाय गैया नैबेबायदि ओमफ्राय जोंनि मानसिफ्राबो सिगां ओरैबायदि अबस्थानि गेजेरजों फिसाफोरखौ खांबोदों हिनजावफ्रालाय मा खियाव उदै गसैबो होनबोबाय लेखा फोरोंनो गोसो जायाखै मालायनावसो थांगारोनो बेबायदि होनबोबाय दा लेखा फोरोंनो मण्डलि नों सासे ख्रिस्टान हिसाबै थांनानै थानांगौब्ला माने मण्डलिखौ नेग्रा नों जानांगौब्ला नोङो मा बिथिंनिफ्राय नोङो गोगोम जानांगौ जोङो फोरबो होननानै फोरबो आर'जल' फोरबोल' खालामबाय थाब्लाबो होनबाय थाब्लाबो बे फोरबोखौ जों नुनायबो नङा फोरबोजों नोङो सालथावसो सोबा जागोन जायो फोरबोआ मा बुंदों फोरबो होनग्रा साफ्रोमबो हाबनो नङा होनगारदों दालाय
बे मा थोनदों सिस्टेमखौ दोनजोबखाबायब्रा बे थोननायखौ नोङो मानिदो मावदो मावखुग्रा जा होनदों फरायग्राफ्रा मोजां फरायनांगौ मोजां फरायोब्ला बियो रोंलांबाय गियान मोनलांबाय खामानि जाहैबाय मावनो गोरों जाबाय थाखा फैसा मोनबाय न' होननानै होनो रोंबाय मावग्रा हालुवाफ्राबो मोजां मावनांगौ गोसो होनानै जों मावनांगौ जों जेबो मोनसेबो खामानिखौ जों गोसो होनानै मावालै लाम सामल' मावनानै जोङो जिउ खांग्रा मानसिफोर नोंसोरो फर एग्जाम्पल हिसाबै नैबे न'खौहाय इस्टिमेट खालामनांगौ जखा सुनांगौ जखाया मिलायालानो जाया गोसो होनानै एकदम मोजाङै माप लानानै माने सम बाहायनानै मावनांगौ मजबुत जायो जों जेखि मावा गासैखौबो मोजां सम खाथायनानै गोसो होनानै जोङो मावनांगौ अब्ला गासिबो मोजां फिथाइ गोनां जायो जोंनि ओरैहाय नै देग्लायसो आं नुजेनदों माइबारिनि हाग्राखौ फुनाय गायखानाय माइयाव हाग्रा फुनायखौ आं देग्लाय नुजेनदों आरोखि खिन्थु ओरै सोनाहा थाङोबाथ' नों हाग्रा रज' दारज' गायखानाय माइनि सिङावबो हाबै हाब्रुखौ सिग्लिलांजोबो ना आंल' नुदों बे नङा जायफ्रा थाङो बिसोरो नुयो ओरै सोनाहा साउथ इन्डिया फारसे बेबायदि जोङो परिश्रम खालामनांगौ बेनिफ्राय बे मण्डलियाथ' बारा गोबाव जायाखै खुब सम्भब 1986 आव बेयाव गायसनजाबाय ओमफ्राय नैबे फुरानाफोरजों लोगोसेनो लोगो बिसोरजों समान समान नोंसोरबो गायसनफानो बिदि गोजौ लुखांफानो हानाय परिबेसाव फैबाय बिनि थाखाय जोबोद धन्यबाद ओमफ्राय दहाय जोङो क्रिस्टिना बुंदों मोजां खामानिखौ मावनायाव अपोजिसन पार्टियाथ' थाखायो जोंनोथ' अराय सम माने अपोजिसन दंखौ जोङो सानखाथारखानांगौ दा गिर्जा गोदान लुबाय थाब्लाबो गिर्जा लुब्लाबो समस्या फैयोलै बेनिखायनो फोरबोखौ गिनो नांगौ ओमफ्राय ग' एन्ड मेक डिसाइपल बेखौ जों गोसोखांनांगौ गिनो रोङाला बे गिर्जा न' लुब्ला समस्या जायो गावफ्रुनाय फैयो ओमफ्राय गोथां गोब्राम गोदान गिर्जा न'आव हाबनो मोनै मानसिफोरबो थायो जानाङोरा गावबाय दा नांलाय खमलाय जानानै ओमफ्राय थैयाखैब्लाबो बे हाबफैनो हालाना नै बिदि जायोलै बिराद सिन्था खालामनांगौ फोरबोखौ गिग्रा जाग्रोथारनांगौ नों फोरबोखौ गिग्रा जाब्ला फोरबोखौ मान होग्रा जाब्ला नोङो मावथि जागोन बोसोना बुंदों मावथि जा नोङो इसोरनिफ्राय नों गासिबो नोंनि दंनाया इसोरनि नों बेखौ मिथिगोन आं खनसे बेबायदि बुंजादोंलै 10% बिसय बेथ' एकदम रोखा रोखाखा दशमांश होनाय 110 थाखा होनाया नैबे 10 थाखाया दान नङा 90निफ्राय नों जेखौ होबाय बिसोर दान नोंनि दान बे 90नि बे 10 रुपिसआ नोंनि नङा शास्त्रआ बुंदों बे 10 रुपिसआ जोंनि नङा 100आव 10आ जोंनि नङा जों बेखौ दान होनानै हिसाब होनो हाया नोङो सानख'नानै गिर्जायाव हैबाय गिर्जाया बेसेबां सफैदों बेखौ लिस्टआव दोनबाय खिन्थु आं एसेबां दान होबाय बेखौ मेनसन खालामनो हाया शास्त्रआ बुंनाय बादिब्ला नोङो 90निफ्रायसो नोंनि गासिबो दाना जानांगौ शास्त्रखौ नों इसोरखौ मान होनो सोलोङोब्ला इसोरखौ मान होनायखौ मिथियोब्ला नोङो इसोरनि बोसोनखौ नों मानिग्रा थाबायग्रा सोलिग्राब्ला जीवन जापन खालामग्राब्ला अब्ला इसोरा मा बुंदों बेखौ नोङो मानिगोन आरो नोङो रोंगोन जामनाय मोननाय नङा बे रान्दि बालन्दिनि सान्दा होनायनि बाथ्रा दं जा दं गासिबो सम्पुर्ण होबाय बेबायदि बाथ्रा दं
आरो बेनिफ्राय दा ओरैबायदि फोथायग्राफोर दं 90 होनानै 10खौल' गावलाबाय उल्था खालामग्राफोरबो दंसैलाय बुहुमाव फोथायग्राफ्राबो गैया सासेबो धोरोमिया होनना बुङो खिन्थु बे धोरोमिया सानजानाय जाहैदोंना जाहैयाखै खिन्थु हानायखिनिखौ माने सेस्था खालामगासिनो दं आरो 10 होयै आग्लाय फुखाबाय बुंदों जोंनिया ओरैबायदि बुंदों होल'ना ओमफ्राय नाय आं होनो हायोना हाया आरो मोजां सिन्था खालामोब्ला नोंबो बिनिनो दानखा नों जेराव गसंदों बेबो दान गासिबो बेनो जोबखा सानदु स्कुलाव हाबनो गोरों जानांगौ इसोरनि बाथ्रा खोनासंनो सोलोंनो गोसो गोनां जिउ जानांगौ गिर्जायाव लोगो लानांगौ बे गोथारफोरनि जथुमनायाव लोगो लाग्रा गोसो होग्रा जानांगौ अब्ला नोङो इसोरा मा बे गिर्जाया मा जों मिथिगोन आरो आं दहाय बुंदों गिर्जायाव जोंहा सम्पतिफोर थानांगौ दा बिसोरबो बेखौ बायबाय दा गैयिखाय सोरजिनानै बायबाय दा बेसे गुवारथाय आं मिथिया गिर्जाया ओरैनो हाबलाय ओंखारलाय खालामनाय बेल' नङा गिर्जानिफ्राय मा बुंनो थिनदों रान्दिफोरखौ दुखुथियाफोरखौ मावरियाफोरखौ हेफाजाब होनो बिसोरखौ नायग्रा माग्रा बेबायदि बहुद खामानि दं जेरै स्कुलफ्रा हाया सरकारि जायाब्ला स्कुला सरकारि जाया हाखौ नांगौ आरो बहुद खामानि दं दा नै लासै स्कुल न'ल' नङा ओमफ्राय ओरैहाय ओंखाम जाग्रानो संग्रानो नांदेरलायोबा ओमफ्राय दाना मालाबा ओरै माबा लाइब्रेरि रुम नांफैसिगोन ओमफ्राय ओरैहाय कमन रुम नांहैसिगोन खारन खेला खेलि गेलेग्राबो दा सफैसै नालाय बिनि थाखायथ' कमन रुम थानांगौ जथेस्थ' हा नांगौ जाहैयो आरो बहुद हा नांगौ जोंनिबो बिदिनोब्ला जोंनो बेयाव फैसान्दि पुर'हितफ्राखौ हायोब्ला जोङो क्वार्टाराव दोननो हानांगौ हालमाजिफोरखौ क्वार्टाराव दोननो हानांगौ जोंनो गिर्जा मण्डलियाबो अफिस थानांगौ जोङो हावरिया दुखुथिया मावरिया खावरिया फरायनायनि मदद खालामनांगौ निदानाव मदद खालामनाय बे बहुद सिस्टेमेटिक अफिस जोंहा थानांगौ नैबेबायदि बहुद सिस्टेमनि दङ बेबायदि खामानि दं जुदि मावोब्ला आरो बेनि गेजेरजोंसो नोङो गो एन्ड मेक डिसाइपल खालामनोबो थां नोङो खिन्थाबायहै बे थांनायाव खरस नांगौ खिन्थानायाव खरस नांगौ बुजा हरबायब्ला माने बिनो इन्जेक्सन होनो मुलि नांगौ फैयोब्ला प्रग्राम खालामनांगौ खामानि दंना गैया बहुद खामानि दङ दा नैबेफोरखौ मावनांगौनि थाखाय गिर्जायाव गोरों मानसि सोमजिनांगौ गोरों नङाला मारै सेक्रेटारि जानाय बियो गोरों नङाला माबोरै प्रेसिडेन्ट जानाय बियो गोरों नङाला माबोरै केसियार जानाय बियो आरो जोंनि गिर्जायालाय मेन लाइन माबा जाहैबाय दा हल बुहुमाव जेसेबां गिर्जाफोर दं बे गासिबो गिर्जाजों सोमोन्दो गोनां गिर्जा अब्ला गोरोंबो जानांगौ साब सिखोन जानांगौ गावजों गाव गोरोबलायाब्ला बोरै फैनो खौसेयाव फैनो हायाब्ला जौगानायखौ फैनो हाया खौसेयाव फैनो नों मिथिनांगोन नों रोंनांगोन बुजिनांगोन बुजिब्लासो नों निमाहा होनो गोरों जागोन माने हमथानानै थानो हाग्रा जागोन नों हाजार गरमब्लाबो गावखौ होननानै नोङो हमथानानै थागोन गोरोबलायाब्ला मोनबो मोनसेबो खामानिखौ मावनो हाया दा आं बेखौनो बुंनो गोसो जाबाय बे दिगदिगिथ' जोंनो बिदिखौ नांखागौ ओमफ्राय हाजोआवनि आं दहाय बाथ्रा बुंदोंमोन सोरबा मण्डलि बे गिर्जा न' लुदोंब्ला बिसोरो बिसिनि पास्टरेट
बिसिनि सिनदाव बिसिनि माने माबावहाय दा जोङो सार्केल जाहैबाय दा बिसोरो पास्टरेट माबा माबि होननानै बुङो बेवहाय जेसेबां मण्डलिफोर दं बयबो गोरों गोजासै गोख्रों गोजासै नालाय दे जों इसेबां हरबाय बै मण्डलियाबो बुंबाय दे जों इसेबां हरबाय बैसोरबो बुंबाय दे जों इसेबां हरबाय नुवा नुस्लाबा लुखांनो हायोब्रा दा नै निउ फार्मारिया लुदों बिसोरबो गावसोर गोजा नारा नाथा जागासिनो दं रावबो नायसनहरा दा नैबे लुदों रावबो नायसनहरनो हाया माबायदि गोसोनि मानसिफोर हायाखौ नागारनानै जेबो गैयालै आच्छा नोंसोर बबेबा मण्डलिनिफ्राय मोनफेरबाय नामा मोनाखै दा दस्रा खायदा खस्थ' खालामनानैसो मोनदों डाइरेक्टथ' गैया दा बेवहाय जोंनो सिस्टेमाव फैनो हाथ'वाखै हायोब्ला गाहाम बे मण्डलिया सार्केलनि बै मण्डलिया सार्केलनि बैबो सार्केलनिफ्रायथ' गैखाया एनकारेज हो कौशल हो बुद्धि हो सिस्टेमखौ खालाम जाहाथे गावजों गाव एसे एनै सुंहरलायनानै थाबनो लुखांनायनि बेबस्थाया जायो बे हाजोंनो बिदिनोब्रा हाजोआरिफ्रा बेबायदि ओमफ्राय इसोरनो होब्ला इसोरा होफिनो होननायखौ फोथायनोबो जोबोद गोब्राब जोंनि मानसिफ्रा दासिमाव दा बिनि थाखाय जोङो जोंनि रायजोखौ लुखांनो हाया जायो जोबोद बोलो नाङो गिर्जाखौ नैबे गिर्जाखौ नोंसोर दा नुगासिनो दं दा निमाहा होनो गोरों जागोन बेंनो गोरों जानांगोन सोरबा सोरजोंबा नाना बाना एसे नाङा फाङा बुंजादोंब्लाबो बेखौ सैनानै थानो गोरों जानांगोन नाङा फाङा बुंहोग्रायाबो दंखायो जाहैबाय नालाय बुंहोगोनबो बुंनो गोसो गैयि मानसियाबो बुंफोनांगोनबो बेखौनो एक बल दुइ बल जालायलांनानै नै बिदि आरो खायसेलाय दङलै दंनायालाय ओरैबायदि दङ बे गिर्जा माबा मण्डलियाव माबाफोर खामानि मावनांगौ दंब्ला थाखा फैसा एसे कालेक्सन खालामगोन बादिब्ला बोराबफ्रि थाग्रा दङब्रा ओमफ्राय बे खामानिया जोबब्ला बेंफिननायनि बेबस्था लानोसै थल्ल' गलायबाय दा ओमफ्राय जोंनिथ' खामानिया बेनो सोरबा खिंख्रा जानानै थादोंब्ला बेखौ फेंनांगौ लाबोनांगौ नैबेबायदि आरोखि दा अनेकथा रोखोमनि मानसि थायो दा बेनिखायनो बेफोरनिफ्राय बिराद हुसियार जानांगौ दैदेनगिरिफ्रा बिराद हुसियार जानांगौ लुफुनाय समावहाय लुफुनायावल' नंखाया जेब्लायखि आरोखि बेबायदि आरो हायोब्ला जोङो बे मण्डलियाबो बैयाव हरदेरनाय बैबो हरदेरनाय बेखौ हानांगौ दा दहाय जोंनो ख्रिस्टियाना बुंदों 10 थाखाखौ हायो जेने थेने हायो सासे बिबायारि बिसोरबो दान बिजाब्ला 10 थाखाखौनो हरगोन आरो बयबो हायो हानाया जों हिसाब खालामथ'वाखै गोदानखाय सर' जाथ'वाखै ओमफ्राय बियो बोसोर फरायलासो केलकुलेसना एडजास्ट जाहैनो हागौ मास मोनसे मास मोननैजों जाहैनाय नङा आरो बोसोर फरायब्लासो एडजास्ट जाहैनाय जाहैखौ थाल मोनहैगोन बेबायदि दा बेबायदि खालामोब्ला जोङो गावजों गाव बोलो नाङा आरो गावजों गाव बेबायदि सहाय खालामलायनाय जायोब्ला जों एसेबो बोलो नाङा बेनिफ्राय जोङो बेखौ दा माबायदि जों नुदों इसोरा गावनो नुयो होननायखायसो नोंसोरो बेखौ दासिम बेबायदि महराव दोननो हादों बेबायदि महर होनो हानाय जाफैदों आरो दहाय बुंबाय जोंनाव साख्रियालफोर गैयालै माब्ला हागोन माबोरै खालामगोन साख्रियालफोर गैयालायनो न'खरसेबो सासेबो नैबिदि आरो नांगौबादि साख्रियालफोर गैया बै गौरां सार्केलनि बै माबा बुरा सासेबो साख्रियाल गैया बिदिनो गिदिर माब्लाबानो हाबाय बिसोरबो गैयालै नोंसोर जेसेबां गोरिब बिनि डाबल गोरिब दङ बेबायदि ओमफ्राय साननानै लादो नोंसोरो जाय एसे खाफालाव दङब्ला दाउलायाबो बिदै दैयो होननाय बादि एसे मावब्लानो मोनजायो एसे मावब्लानो बेनिफिट जायो बिदि जायो थकदिराव गैयाब्ला हाजार लाख गारबाय था लस जेबो बेनिफिट गैया जागोन
दा बेनिखायनो नोंसोर ओरैबायदि सानना ला नोंसिनि मावनायाव बेनिफिट जादों आबाद मावनायाव बेनिफिट जादों बिजनेसाव बेनिफिट जादों दा बेबायदि बेनिफिट जादोंब्ला साननानै ला नोंनि गेजेरजों बे खामानिखौ मावनो इच्छा दं बिदिसो साननांगोन आरो बेखौ बिदि साननानै नोङो बाहायाब्ला नोङो 2 लाख खामायनो 1 लाख गारब्ला 1 लाखबो थांगोन आरो 1 लाख 2 मोनबावथारसिगोन होननानै गारब्ला आरो बेबो लांदां नै बिदि जाहैबाय साननानै ला नोंसोरखौ एसे एनै मोनजानो गोरों खायदा गोरों बुद्धि गोरों एसे मावनायावनो लाब मोनदों बिदिया इसोर बानायनाय इसोरा नोंसिनि गेजेरजों बेखौ माबा मोनसे साबसिन बानायनो गोसो जादों नैबेखौ सान गावबागाव केपासिटियाव हो बेबायदि दा बेबायदि केपासिटियाव जोङो होयोब्ला अब्ला जोङो हायो दा नोंसोरो रावनिफ्रायबो नोंसोरो जेबो मोनाखै बेखौ नोंसोरो नुदों मोजोमसे माइरंनि पावारजों मोनसे हेन्डफुल राइस आइजोफ्रा बे ओंखाम संनायाव ओरै हमथुमोना बे संनो सुखानायनिफ्राय ओरै हमथुमनानै जमा खालामो बे जोबोद पावार दं होननानै बुंदों बेयाव खौसेथि दं बेयाव बे नोंनि मोजोमनायाव गोबां माइरंफोर दं आरो बे माइरंनि पावारा जोबोद दं नोङो गोबां जायो नोंबो थांनानै थायो সেই রকম ओरैबायदि परिस्थिति फैयो मोजोमसेबो नङै ओंखामनि माइ दै गरदसेजों मानसिया थांनानै थायो मानसिया थांखांफिननायनि बेबस्था जायो दा नैबेबायदि फोथांनो हाग्रा पावार दं होननानै बेयाव बुंदों दा बेनि बेबायदि पावारजोंनो आइजोफ्राबो दा लासै लासै गिर्जाखौ मदद खालामनायाव आवगायबोनो ओंखारबोनो हागासिनो दं जौगाबोगासिनो दङ दा नोंथांमोननि नैबे गिर्जाखौ गिर्जा न'खौ लुखांनायनि बेबस्थायाबो बे मोजोमसे माइरंनि पावार बादिल'ब्रा दा बेनिफ्राय माबा देरसिन लामा दङ नोंसोरहा गैले दा सिन्था दाखालाम इसोरा नोंसोरखौहाय जोबोद अनदों हामजादों नोंसिनि खुलुमनाय मावनाय फोथायनायनि सायाव बिनि थाखाय नोंसिनि दुआरै नैबे गिर्जा न'खौ लुखांनायनि बेबस्थाखौ लादों बे इतिहासनि बेलायाव नोंसोरो नायोब्ला नुगोन डेभिडआ सेस्था खालामबायदोंमोन बे जेरुसालेम मन्दिरखौ आरम्भ खालामनो नाथाय बियो गोबांथार पाप मावनायखाय बिनि आखाइजों बे मन्दिरखौ लुखांनायनि बेबस्थाखौ इसोरा लायाखै होननानै बुंदों बिनि फिसाज्ला जाया गासैखौबो बियाजासे गियानखौ बिदों गोबाव जोरनायखौ बियाखै धन सम्पति बियाखै मान सन्मान बियो बियाखै बे गियानखौ इसोरनियाव बिदों दा नैबेबायदि गियानखौल' बिनायखाय बे गियानजोंनो मा जायो होननानै बुंदों नोंनि जिबनाव मा मा मावनो गोनां दं सम्पुर्ण जाजोबखायो आरोखि नोङो गियाना गैयाब्ला हाजार क्ररपति जाथों साननायाव जोबलांगोन नोङो गोनां गिदिरब्लाबो रावजोंबो मोजां मोनजानाय नङा गोरों गोराब्लाबो रावजोंबो मोजां मोनजानाय नङा नैबे गियान बे गियानखौ जोंनो नांगौ नैबे गियान थाब्ला जोङो गासैयावबो अल इन अल जों जानो हायो सल'मननो बे गियानखौ बिनायखाय बिनो नांगौ बायदि होदेरबाय आरो बेनिफ्राय गिर्जाखौ नोंसोरो दा नुबाय ओमफ्राय बिनि जोबथा महरा माबायदि जाहैगोन बिनि एस्टिमेट नोंसोरहा दंना गैया आं मिथिया दहाय दसे बेयाव जिरायनायाव ओरैबायदि खालामनोसै नामा ओरैबायदि खालामना एसेल' थांसिनगोन नामा बेखौसो एसे उल्लेख खालामनांगौ बेनो आं सानदों एस्टिमेट गैया सिमाङा माबायदि महर नुहरदों नोंसोरलाय बिनि जोबथायनिखौलाय
गिर्जा न'खौ बानायोब्ला जिखि जाया न'आनो जा बे न'खौ बानायनांगौब्ला न'सा मोनसे फिसा नों जेरै लुनो गोसो जादों बेबायदि फिसा बानायग्रोयो नैबेजों बिदि जागोन बेयाव बिदि जागोन बिदि जागोन साइजआ बिदि जागोन ओरैबायदि जागोन एथ' जखानि जागोन बे गासिबो माप थाजोबो आरोखि दा बेबायदि माप खालामनायावबो गोबां फैसा थाङो थांनायालाय लाखजों दङ पारसेन्टआ नों खय लाखनि लुयो बिनि पारसेन्ट हिसाबै होनांबावो आरोखि बिदि एस्टिमेट खालामोब्ला दा जिखि जाया सिमाङा नोंसिना बिदि जाहैबाय बै जोबथाखौ नुहुराखै दाबो माबायदि जागोन जायखिजाया एसे गिदिर लुबाय बेनि थाखाय धन्यबाद खिन्थु महर मुस्रिया माबायदि जाहैगोन बेखौ नोंसोरो नुहुरथ'वाखै दा नुहुरथ'वाखैब्लाबो लुबाय लासै लासै बेब'स्थाया माबायदि जालांगोन बेबायदि खालामलांगोन बेखौ मिजिं थिनानै नोंसोरो आवगायबोदों बिनि थाखाय गाहामानो जादों दा नैबे गिर्जाखौ बे आं दहाय सल'मन आरो डेभिडनि खोथाखौ बुंनाय बादिखौ जोङो नायोब्ला इसोरा नोंसोरनि मावनाय नोंसोरनि आखाइफोरनि मावनायनि सायाव आशीर्बाद होबाय हामजानाय दं नोंसोरनि बिजनेस नोंसोरनि फोथायनाय नोंसोरनि सलिनायनि सायाव हामजानाय थानायखाय बे गिर्जाखौ लुखांनो गोसो जादों नोंसोरनि आखाइनि गेजेरजों दा बेनिखायनो जायफ्रा कमिटि खालामनानै दोनजाबाय बे कमिटि खालामनानै दोनजानायफोरनि आखाइफ्रा गोथारनिफ्राय गोथारसिन जाथों गोसोफ्रा गोथारनिफ्राय गोथारसिन जाथों आरो नोंसोरो कमिटि दोनबायब्ला बै दोनग्राफ्राबो बिथांमोनखौ नांगौबादि सापर्ट खालाम बेबायदि खालामनांगोन आरो लोगोसे बे मण्डलिखौ लुखांनांगौआव बे मण्डलियारिफोराल' जे दायित्व दं बे नङा सार्केलहाबो जथेस्थ रोखोमनि दायित्व दं माने डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि बबेबा चेनेलनि गेजेरजों मदद खालामनायनि बेबस्था लामाफोर ओंखारो खोमा मोनफ्रोमबो मण्डलिफ्रा सार्केला मण्डलिफोरजों गोथाङै थायो दा बेनिखायनो सार्केला गावनि तरफनिफ्राय डाइरेक्टलि जेबो सापर्ट खालामनो हायाब्लाबो बेबस्थाखौ जाहाथे दिन्थिनानै होयो आरो बेनि गेजेरजों माने सार्केला मण्डलिफ्रा गोख्रों जानानै जौगानायनि गेजेरजों सार्केलाव आरोबाव फिन बिनिमय बांसिन मदद होनो हानाय बे केपासिटिया बे फेसिलिटिया जाहाथे फैयो बेयो जों बयनिबो दायित्व दा बेनिखायनो जोङो मण्डलिखौ लुखांनोब्ला बेंज्लायनाय बे नांथारगौ बेंज्लायनो हायाब्ला हाजार गिदिर माहाजोनफोर दङब्लाबो गोरोंग्राफोर दङब्लाबो जोङो जेबो खामानि मावनो हाया खारन बियो इसोरनि न' आरो जों बयनिबो न' रायजोनि बियो न' रायजोनि न' ओमफ्राय बेखौ मा कालेक्सन खालामनानै लुयो बेखौथ' सिगांफोर बुंलांखाबाय आं बुंलिया बियो रायजोनि न' बयबो ओरैबायदि साननांगौ आंनि न' बेवहाय प्रेसिडेन्टआ जोंनो बुंलांदों टाइल्स बेबायदि दा आजिखालिथ' टाइल्सल' होलायथिसै होनायालाय खिन्थु बे प्लास्टार टाइल्स माबा माबियाव थानो मोनै बेमारफोरबो दङ सासे ओरैबायदि गिदिर माहाजोन दङ बे प्लास्टार न'आव थानो मोनालाय दंफांनि न'आवसो थानांगौ बिदिनो दङलाय सासे बै माबाया बै लवार आसामनि मालिकआ बर'आ बे दंफांनि न'आवसो थायोलै प्लास्टार न'आव थानो मोना बेबायदिलाय बेनो बेमारानो बेबायदि आरो प्लास्टार न'आव थाला बारा जायोना दंफांनि न'आवहाय थानांगौ आरो बेबायदि दा बेंज्लायनो रोङाब्लाथ' गोरोबलायनो हाया रायजोनि खामानि नों दां आं दां रायज्लायनायनि गेजेरजोंसो जायो नालाय जिखि खामानि जाया जों सावरायग्रोनांगौ दा गेबें नंज्लायाब्ला नों माबोरै जथुमलायखो थाखा दङब्लाबो बे इउटिलाइज खालामनो बेबस्थायानो गैला
गोरोबलाया नालाय मोखांखौ नायलायनो हाया नालाय माब्रैथो रायज्लायबावनाय नोंलाय नों बेखौ खालामदो नों बेखौ खालामदो बेखौ खालामदो रायज्लायनोनो खाथि खाथि मोखांजों मोखां जाफैनो हालायब्ला मा खामानि जाबावनाय बियो दा बेनिखायनो हानायखिनि गावजों गाव बेसे हायो एसे गोदै जानानै गोरोबलायनायनि बेबस्थाखौ एखेबारे लाथारनांगोन आरोखि जाहाथे खुनु मथेबो बिजानु हाबनो हाया बाहेरानिफ्राय बिजानु हाबनो हाया नैबेबायदि बेबस्थाखौ लानांगोन आरो मेंगोन मेंखायो सोरलाय जिरायना मोनजायो रावबो जिरायना मोनजाया जोङो रावखौबो अलसिया होननायनिबो जेबो खाबु गैखाया जों बे अलसियानोबो जों जाहोहैखाया मावथारालै बे मा खालामनानै जायोथाय जों होनलायथियो जादोंब्ला बेबो थांनानै थादों जोंथ' बेनो दौहैयाखैना जों बेनो मावालै होननानै जों बेनोबो हैयाखैबो आरो बेबायदि बयबो मावख्रुबखायो जोङो दा बिदि खस्थ' खालामनांगौ आरोखि जों थैजासे जोङो बे मोदोमा एक्सारसाइज जानांगौ होननानै बुंखादों जल' थाबाय थायोब्ला बे आराम ओरैबायदि आराम जाग्राफोर दङलै क'क्राझाराव आयो आराम ब्रेजोंनो बेमार जाबायब्रा जेबो लायनाङा मावनाङा दांनाङा गासिबो बेराफारसेनिफ्रायनो दै गुदुं फुदुंनांले गुदुं दुंब्रुद ब्रुद गखायो जाहैबाय नालाय गासिबो फारसेनिफ्राय जेबो नों मावनांला आराम ब्रेजोंनो मोदोम देब्रेबाय सियारफ्रा थोला नै दाखालिसो बे आंनि बे गेटआवनो सियार माबा माबि फानो नालाय गिदिर ओरै खालामग्रा अर्डार होफैदोंलाय उन्दुयैनो ओरैनो जिरायैनो ओरै उन्दुनाय सिस्टेमबो जानांगौ सोनारनायबो जानांगौ जिरायनायबो जानांगौ ओरैबायदि आराम आरोखि ओमफ्राय थाबायनो हालायलि आराम ब्रे ओरैबायदि सुखि जिबनखौ आराम ब्रेजोंनो बेराम जाहैबाय आरोखि दा बे फ्रात फ्रित थेंज्राब माव फुङाव उथि सिखारनानै मोनाजासे मावख्रुबबाय थाग्राफ्रा बिदि थाबायनो हायै जायाखैलै थोजासे फ्रात फ्रिदै दङना जोङो परिश्रम खालामनांगौ आरोखि परिश्रम खालामनो थोनदों बे ब्लाड सार्कुलेसननि खोथा दङना नोङो जाबाय बिनि माने डाइजेस्टिभनि खोथा दङना डाइजेस्टनि हजम जानाय माबा जानायनि परिश्रमनि गासिबो सिस्टेमेटिक खारब्लानो गासिबो अके जाजोबो जोङो मोनफा सिन्था खालाम साइन्टिस्टफ्रा एसेल' माने मोजां सम बाहायनानै सिन्था खालामहाब मावग्रा मानसिफ्रा एसेल' दा बिसोरनि एसे एनै सिन्था खालामनायजोंनो बिसोर मा दिरुनदों जों बेजों थांनानै दं जोंबो जुदि मोजां गोसो होहाब मोजाङै सानहाब मावग्रा मावनायमोनब्ला जोंबो बैगियानिकफ्रा माबा माबि दिहुननो हागौ दाथ' सोरबा माबा माबि एसे मोजां सम खाथायना मोजां खामानि मावला मोजां बुस्थु बानायनो हायोना दिहुननो हायो सोरबा खस्थ' खालामनो बाबाय सम खाथायनो बाबाय बहा सम खाथायोथाय एखेबारे ओरैबायदि दानि टाइम पासआ बबेया जाखो मिथिया आरोखि टाइम पासआव जोङो ट्रेनफ्राव खाजा जायो सानासुर जायो बेलाय देहानि थाखाय जाहैबाय बेबायदि दा जोङो बै माबायावहाय मुम्बाइफ्राव बै सिगांनि डिपुटि बिशपआ बुंलाय The world is rapidly growing. संसारा गोख्रैनो बोलोग्रायै जौगागासिनो दङ
बेयाव जिरायनानै थानायनि सम गैया जों मिथिगौ दा दानो गोदोथ' खोमसिब्ला मोनाब्ला उन्दुबाय फुङाव सिखारबाय बेनो आरो ओमफ्राय हराव गारि मानसिफोरासो खावलायनाय जाहैबाय दाथ' सान हर जिरायनाय गैया सुपारफ्राबो नाइट सुपार दंसै ट्रेनाबो मोनायावबो खारो जोंनि पाब्लिक मटरफ्राबो मोनायावबो खारसै सानावबो खारसै खामानियाबो सानावबो मावसै हरावबो मावसै जिरायनाय गैलिया सोरबा दसे जिरायोब्ला आरो बियो बै मानसिखौ मोनस्लाबहैनायनि जेबो खाबु थाबावनाय नंला बेबायदि ग्रोब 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 सिगांनि उन्दैफ्रा हाद्रियाव सिथाव सावनो फिथा सावनो बिराद सम दङमोनलै दानि उन्दैफ्रा हाद्रियाव गेलेनोबो समबो गैलिया ग्रोब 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 मुगाया फैबाय नालाय स्कुला गबाय टिउसनाव थांबाय टिउसनाव फैनाय ग्रोब स्टाडियाव होबाय आरो फुङाव ग्रोब सिखारहोफिनबाय लेखायाव जिरायहोफिनबाय बेबायदि ग्रोब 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 नै बेबायदि माने खाद्य गोनां बेस्थ' जों जानांगौ आरो सोरबा न' मावबाय थाब्लाथ' ओंखारथारनानै बे नै लाना बानासो बुङोब्रा जोंनिया माने नांनायनि नाङिनि दखानाव गुरब्ला नांनायनि नाङिनि दखानाव गुरब्ला नांनायनि नाङिनि लामायाव गुरब्ला नुग्रा मानसिफोराव मोजां मोनग्रा मानसि दं खिन्थु नांनायनि नाङिनि बेखौ नुबाय थानानै नोजोर बेहा मा बिजनेस दं खायसेनो बेनो थाबायनायानो बिजनेस थाबायनायानो बिजनेसखायसो बे थाबायनांदों उफाय गैयैनि खायसे बेखौ नुनानै ओरैनो लोगो लेबा थांफाबाय थालालाय नोंहा जेबो गैया ओरैबो मावनायबो गैला ओरैबो जेबो गैया लांदा ओरैबो गैया ओरैबो गैया बिदि आरो गोसो होहाबनानै मावग्रा मानसिफोरखौहाय बारा नुखाया दा जोङो बाबांसिन थानायनि समखौ ओरैनो हगारनायनि सम गैला सिन्था खालाम नाय लेखा फरायग्राफ्रा बेसेबां फरायो गोदो सिन्था खालाम स्कुल मोनसेयाव सासे मेट्रिक पास जानो जोबोद गोब्राबमोन दाना सासे फेल जानो जोबोद गोब्राब परिबर्तनाव फैबायलै जिरायना थानायनि सम गैया ओमफ्राय जोङो गावजों गाव बोराबनानै थानायनिबो सम गैया खेंख्रा जानानै थानायनिबो सम गैला बिजनेसा नोंना ओरै गिदिं गिदा बे खेंख्रानावसो खर'बो नों मोननो गोनां जाहैगोन अब्ला बेजों बेंग्लायाला बेखौ नों माबोरै मोनबोलायखो दा जेने थेनेब्लाबो जोङो गेबें जानांगौ फोरबोनि बोसोनखौ जों मानिग्रा जानांगौ मावख्रुबग्रा जानांगौ मावख्रुबग्रा माने खामानि मावग्राल' नङा नोङो नोंनि डिउटिखौ फुरा खालामग्रा नों जानांगौ अब्लासो जों बयबो जोंनि माने इसोरनिफ्राय मोननाय आशीर्बाद दं बे आशीर्बाद बादि जोङो इन्टारेस्ट जायो आरो इसोरा जोंनो जे आशीर्बादखौ होदों राननानै होदों होननानै बुंगोनथ' बे आशीर्बादनि सायाव जोङो इन्टारेस्ट जायो आरो बे इन्टारेस्टजोंनो आरो बे आशीर्बादजोंनो बियो गावनि माने इन्टारेस्टखौ बियो फोजौलांनो हायो आरो बे इन्टारेस्टजों बे आशीर्बादखौ बियो फेदेरलांनो हायो आरो बेजोंनो गावबो थांबाय आरो गुबुनाबो थांबाय नोंनि आशीर्बादजों आं थांनानै थायो आंनि आशीर्बादजों नों थांनानै थायो नोङो संख्रि फानलु फानदों आङो माइ फानदों नोंनो माइ खेथि गैया आंनि माइखौ नों बायनानै लांनांगौ आंनाव संख्रि फानलु गैया आंनो संख्रिया दरखार नोंनि संख्रिखौ आं बायनानै लायदों आदान प्रदान जोङो गावजों गाव थांनानै थालायो बेनिखायनो आंनि आशीर्बादजों गुबुना थांनानै थाथों गुबुननि आशीर्बादजों आङो थांनानै थाथों जोङो बेबायदि जायो दा बेनिखायनो आंहा नोंनि सायाव खेंख्रा जानायनि जेबो बेबस्था गैया नोङो आंनि सायाव खेंख्रा जानायनि जेबो लामा गैया खारन नोङो आंजों खेंख्रा जाबायब्ला नोंबो थैबाय आंबो थैबाय खारन आंनो नांगौ बुस्थुआ नोंनाव दं आरो नोंनो नांगौ जिनिसा आंनाव दं अब्ला जों सानैजों गेबें जाग्रोआब्ला माबोरै खामानिया जाफुंगोनखो मोननैबो फोरदा दा बैल' जे थैगोन बे नङा गावबो थैगोन मोननैबो थैखायो सानैजों बेंज्लायाब्ला सानैहाबो लस दंखायो दा बेनिखायनो नैबे गिर्जाखौ लुफुरायनांगौआवहाय रोखोम रोखोम समस्या बे समस्याया
बेंलायै गुबुन सामोलायनाय बोराबलायनाय बेनो नाम्बार वानआ बेनो फैखागोन फैसा गैया गैया होनगोन फैसाबो एसे जमा जागोन बे फैसायावनो आरोबाव बोरैबा जानानै गोरोबलायैबो जाहैनोबो हागौ बिराद हुसियारनि सायाव हुसियार माने सिरि मोननानै था लागारबो नोंसोर दान दलां होननाय बादि बेबादि माने हुसियारजों थाबायनांसिगोन आरो नङाब्ला दिरि जागोन गोबां गिर्जाफोर एसे लुफ्रामलायबाय माबा थाखा फैसानि बोरैबा जालायबायलै थाथ'नायसैलाय नै बिदि गोबाव थादाम लिरनांनाय दं बिनिफ्राय फैफिनलायबाय एसे एनै सोरबा गोदान जाफैफिननानै बेंलायबाय खुनुरुखुम आवगायलायबाय आरो ससेयाव बिदिनो जाहैलायबाय अनेकथा रोखोम जायो आरो दा बेनिखायनो फिसा फिसौनिफ्राय लानानै बिसि फिसानिफ्राय लानानै बिसिफ्राबो फिसाइफ्राबो फिसाफ्राबो गासिबो गावजों गाव न'खरनि बादि सानज्लायनो हायाब्ला गोरोबलायनो हायाब्ला साक्सेस जानो गोब्राब जायो आरो दा आं नोंसोरनो बिदि फोरोंबाय दा नोंसोर बेखौ खोनाबाय दा लोगो नै हेरा माथो खालामनांगौ बिदि होनदोंलै बिदि होनदों होनग्रा बिसोरबो बिदि आल'सना खालामलायबायरा मा खालामनांगौ होननाय बादि मोनसे जिनिस आं एग्जाम्पोल होना फोजोबनायसै आरो थारमाने नोंसिनि बे खौसेथिखौ फोजोबनो ओरैबायदि खायदा खालामनो हागौ खौ आं खोन्थानानै फोजोबनायसै आरो सानै बोराय बिराद अनज्लायखायो गावसोर सानैल' खासै नालाय बिराद अनलायो जेबो रायखोमालायखाया बोराबलायखाया बोराय बुरै जाहैबाय बियो पियर माने अनलायनानै मोजां मोनलायनानै लालायनायखाय एकदम जोबथानायसिम आरो मोजां मोनलायनाय लालायनायाथ' जोबथानायसिम नै मैयासो हाबा जादों सानखानांगौनो अब्लासो थैनायसिम जुदा खालामागौ माने नों अनगोन दा होननानै बुंखायो दा अनगोन होननाया एकदम जोबथाजासे थाहैनांगौ नैबे बोराय बुरैफोरना बिदिनो थादोंमोन जाहैदों आरो जोबनायाव थाख्लायखादोंबो अमा गिदिरखौ फाननानै अमा फिसा लायनांगौ जाहैदों अमा फिसा लायनो थांनायाव बे बुरिया उन जालांगारदोंलायनोलै ओमफ्राय बियो हाथायाव सहैग्रोबाय बुरैखौ नेगोन आरो बियो बुरै फैब्लासो सानैजों नायलायनानै बायगोन सहैग्रोबाय बे दालालिफोर थायो दा गोदै बुङै बुरैखौनो सफैस्लाबहोलायाखिसैनोलै बुरै बुरखायनानै अमा उदायथारिखौनो लाहोगारबायनोलै आरो बियो बै गंगोनांसो आरोखि बेनो मानसि जानानै अमा उदाय फानहैदों ओमफ्राय बुरिया सहैदेरबाय बायखाबाय माथो खालामनो लाबोबाय दांलायख्रबबाय थाग्रा जाबाय आरोखि बे अमानि थाखायहाय बे अमा फिसानि थाखाय नांलायख्रबबाय थाग्रा जाबाय ओमफ्राय बिसोरनिखौथ' जों लेखायाव फरायबोनाय बादिब्ला आरो बिनिफ्राय फरायबोनाय बादिल' नंलिया बिदिनो भुक्तभोगि बे एक्सपिरियेन्सबो जों नुबोबाय मोनबोबाय नांलायख्रेबबाय थाबाय ओमफ्राय दानिया मोदायफ्रा बै गावसिनि लेबारफोरखौ थानहरो जाहैबाय बिदि खायदा खालामनानै बिदि खालामनानै माबानांगौ बे दि इम एन्ड दा पिजेन ब्रेड होनलायनाया हालेवनायाव रुटिखौ जाजोबहैबाय बोराबगौबानो ओमफ्राय उखैदोंमोन खोमा मोनजालांबाय उखैग्रायासो मोनजादोंथ' दे अरजाया आइयाव रायहोनो बोराबहोनो सानदोंमोन ओमफ्राय बोराबाखिसै आरो दस्रा खायदा लानांबाय दा नै खोख्लैनो हागौबो नै बिदि खायदा खालामबाय थायो होननानै बुङो आरो दा नैबे बोराय बुरैयाबो सानसेखालि बोराया धिक्कारजों खारबाय जाहैबाय आरोखि बियो खारबाय गावनो लाबोदों जाहैबाय नालाय बायग्रोदों जाहैबाय नालाय गावनो खारबाय आरो दुखु मोननानै
खाबाय बे खोमसिनायखाय मोनसे दंफाङाव गाखोनानै थादों जाहैदों आरो दा सोरांला ओंखारनानै थांनोसै आरो दा गावखौ जाय मानसिफ्रा खोख्लैहैदों बिसोरनो बे जायगायाव गाहायाव मिथिं जादों जाहैदों बोरै जाखो हाबालै माबोरै हाखो बिसोर अमा गिदिरखौ फानदोंरा अमा गिदिरखौ फाननानै अमा फिसा बायनो थांदोंना बिसोर बोराय बुरै थिगखोना अनज्लायखायो ओमफ्राय बोरायखौ थांग्रोहोबाय आङो बुरैखौ माबा माबि खालामनानै माने उन जाहोनानै बोरायखौ बायग्रोहोबाय अमा उदायनो ओमफ्राय बुरैया सयना फसायाखिसै बाजारनिफ्राय जा नांलायबोबाय दिनैसिम असान्थिलै जाला खारबायनो बोराया ओमफ्राय बिदि रायलायथिदों आरोखि बिसोरो गाहायाव खोन्थादों आरोखि नालिस फैगासिनो दं सोंजानाय बादि ओमफ्राय बोराया आरो गोजौआव दं बे मिथिया मोदायफ्रा मिथिया खोनागासिनो दं बेयो बिदिसोआ गिबायबो दुखुबो मोनबाय गोग्लैजानो गिनानै बागथाबनाया एकदम साबसिननिफ्राय साबसिन बागथाबसिनबाय ओमफ्राय माब्ला सोराङो सोरांनाय लोगो लोगो ओंखारनानै थांबाय गोरोबलायहैफिनबाय हाब बुरै नोंजों आंजों नांलायख्रेबनाय आंनि हाथायाव थांग्रोनानै बे अमा फिसा नोंखौ नेयालाबा बायग्रोनाय बे गासिबो सैथानिसो खावले बुरै एकदम आङो नोंखौ नागारना थांबायमोन दा खारबायमोन दा बै उमुक दंफाङाव आं गाखोना थादोंमोन खोमसिनायखाय फुङाव ओंखारनानै थांफिननायसोमोन आङो गाहायाव बिदि रायलायदोंरा हाब बिदिसोलै बुरै नै बिदि घटना जादों आरो घटना बहुद गोदोनि मानसिफ्रा बहुद खोन्थायो दा बे गाबोन फुङाव अमुकाव थांनांगौलै होननानै बुङोब्ला बै थांनांगौ होनग्रा मानसिया गाबज्रिनायनि सिगां गुबुना गाबज्रिहैगिरि नैबेफोर जाबोदों गोदोफोर बिदि घटनाया बुहुतफ्राखौ थाखोमानानै बुनाय बिदि जाबोदों घटनाफोर गोदो बाथ्राया बे असत्यद्रायबो नङा होनना सैथोआनो जागोन खारन मानसि जानानै बिसोरो मानसिफोरखौ आन्दायहोयोना गोदोनि समाव बिदिबो थाबोबाय दा बे दि इम एन्ड द प्रेजेन्ट डेट बेनोथ' दाहोना थागौलायहैदों दाहोना नों देग्लाय बेयाव मावदोलै अब्ला मोजां आबाद जागोन जागारबाय देग्लाय नों दखलायाव माव हागुआव जानाङा दखलायाव मावहोबा थिगनो जालायबाय बिनि बाथ्रा बादि गासिबो जाजोबो नालाय ओमफ्राय बेयावनो नै बे जौखौ बारायहैनो जौखौ लोंहोबाय दाना गोदाव सोराव जाहैबाय हाबाय दा हाबाय बेबो बिनखार नैबेबायदि नोंसिनि गेजेराव रोखोमनि गेजेरजों बेबायदि आनजादफोर फैनो हागौ नोंसिनि बे खौसेथिखौ बोखारनो थाखाय जाहाथे खुनु मथेबो बे साक्सेस जाया बिसिनि जाबाय जाहाथे साक्सेस जाया आरो इसोरनि जाहैबाय जाहाथे साक्सेस जायो नाथाय इसोरा बुंदों आङो आंनि गिर्जाखौ नोंसिनि फोथायनायनि सायाव लुगोन आरो गोथैनि लांग्राया सैताननि रायजोआ बेखौ फोजोबनो आरो फेजेननो हानाय नङा होनखादों बेनिखायनो नोंसोरो जेबो गिनांगौ गैया माबा माबि एसे एनै एना एनि फैदोंब्लाबो नै दाख्लै आलासि खोन्थालांनाया खान्दांल' सानदो अब्लानो कमप्लिट जाबाय बेंफिनबाय दा जोब्बाय अब्लानो जेनहैबायलाय बियो बेबायदि जागोन आरो एसे बोरैबा खेंख्रा खेंख्रि सोरबाबा सोरनिबा सायाव एसे खेंख्रा सानहां साननो गोनां दङब्ला है बेफोर बिबेङा दाख्लै आलासि खोन्थानाय बायदिसो खानदां रोखोमनि फैयोबा बिदिल' सानदो बुंनांगौब्लाथ' बहुद दं आङो बेखिनिखौल' बुंनोसै बुखांनो हागौ मानिथ' नोंसोर बिदि खालामफ्लायनानै सोलोंफ्लायबाय थाखागोन नालाय उननि मानसिफ्रा दस्रा बिषयखौ बुंथोंस्लाय बेनिखायनो आं बेखिनियाव दिनै इसोरा जेसेबां हेफाजाब खालामबाय बेखिनिखौ बुंबाय इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोननि जिबनाव थानानै बे गिर्जाखौ लुखांनायनि बेब'स्थाखौ खालामथोंसै जिसु ख्रीष्टनि नामाव आमेन।